बेथ' बहुत गोजोनथाव बाथ्रा आरो गोजोनथावनि खौरां दिनै जोङो 37 नन 23 समस्तियावहाय जोंनिनो आगोलनि MCLA प्रेस मुसाहारि सारखौहाय जों आरोबाव मोनफिनबाय बियो जोंनि BSU आरो इउथनि थाखाय बहुत गोजोनथाव रादाब आरो बेजों लोगोसे जों दिनैहाय लैहोर लैहोर फैनानै दिनै सारखौ जों बरायनानै जों गावखौनो गोजोननाय मोनदों। नोंथाङाबो सासे दिनै BSU that means बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन राइट थिग बेबायदिनो दिनै सासे स्टुडेन्ट जानानै दिनै बेबायदि सासे बिजाथि महरै MCLA बिथाङा केन्डिडेट जानानै मा होनदों स्टुडेन्ट जानानै मा होनदों गोसोआव बे मोनसे क्लियार खोथा दिनैहाय 23 समस्तियावहाय BSU हिसाबै जोंनि MCLA प्रेस मुसाहारि सारा बेसेबांखिनि 23 समस्तियाव स्टुडेन्टस दङ बेसेबांखिनि फरायनाय दङ फरायना थानाय दङ बिसोरखौ ओरैबायदि मोजां माने एंगेलजों नायदों लोगोसे सहाय होदों आरो होबाय थागोन फैबाय थानाय समाव आरो जोङो फरायनाय हिसाबै आरो स्टुडेन्ट हिसाबै जोङो बहुत गोजौआव जौगालांगोनखौ जोङो सारनिफ्राय जों नुहुरो आरो दिनै नोंथाङा मा साबायखर बावनो सानदों प्रेस मुसाहारिखौ दिनै नोंथांमोनखौ BSU-खौहाय जुदि मोजां नागिरदोंब्ला फैबाय थानायाव दिनै बिथाङा आरो बेबायदि MCLA जानो हायोब्ला बा EM जानो हायोब्ला मोनसे समस्तिखौ माबायदि मावलांनांगौ नोंथाङा फरायनो सानदों बे साबायखराथ' जोङो आंनिल' नङा जों 23 समस्ति BTC बाखि हिसाबै दिनै फैबाय थानाय बिसायख'थियावहाय 23 समस्तिया बयनिख्रुइ बांसिन भटआव देरहाना थांगासिनो बिनि थाखाय जोङो गोख्रों खामानि मावगासिनो आरो जोङो सारखौ बेखौनो साबायखर होनांगोन दि जोंखौहाय सारमोना ओरैबायदि हेफाजाब होदों जों जुनथु लामायाव जों थांदों जों जुनथु खामानि मावनो थांदों सारमोना जोंखौहाय मदद होदों बिनि थाखाय जों सारखौहाय जोंनि गोसोनिफ्राय जों रोजा रोजा साबायखर बावो स्टुडेन्ट इउनियन जानानै फैबाय थानाय BTC इलेक्सनाव नोंथांमोना बाहागो लागोन सानदों नामा बेथ' निस्सय बे सैथोखा जों दानिफ्रायनो खामानि मावगासिनो दङ जोङो आजि दिनै जों बोसोरनैनि सिगांनिफ्रायनो जों BSU हिसाबै जों सिं खामानि मावगासिनो दङ आरो जोङो दाख्लैसो थांनाय बारावहाय जोङो मास मोननैनि सिगां जोङो उदालगुरि कलेजाव BSU इउनिट दादों बेजों लोगोसे दिनै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो उदालगुरि 23 ब्लकनि BSU-नि जोंनि गोहोआ बहुत गोख्रों जागासिनो आरो जोङो गोख्रों खामानि मावगोन होननानै जों आसा खालामो जेखि MCLA फैया EM फैया MLA फैया गावबागाव समस्तियावहाय सासे फरायसाफोरखौहाय स्टुडेन्टफोरखौ माबायदि नायनांगौ आरो माबायदि नोजोर होनांगौ नोंथाङा बुंनो सानदों बिनि सिगांहाय आङो मोनफ्रोमबो ब्लकनि स्टुडेन्ट एबा BSU-नि सोद्रोमाफोरखौ आं बुंनो सानगोन नोंथांमोना जि दायित्व मोनदों एबा नोंथांमोना जि दायित्वखौ लानानै खामानि मावदों नोंथांमोना मोजाङै खामानि माव अट'मेटिकलि सारमोना जोंनि नोजोरावहाय जोंखौहाय नोजोर होगासिनो दङ बेखायनो आं खावलायो जेरै जोंनि सार 23 समस्तिनि MCLA सारा जेरै जोंखौ अनदों आं सानो जोंनि BTC-आवहाय बेसेबांखिनि MCLA दङ मोनफ्रोमबो समस्तियाव एखे बिबानै जोंखौ नायबाय थादों आरो जोंखौ सापर्ट होबाय थादों आरो सोंथि खालामो BSU होननाय लोगो लोगो बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन होनना बुङो दिनै BPF सरकारा थांनाय एक्जिस्टिंआवबो मा मावनो हाखो आरो अपोजिसन पार्टिया थासेयावबो मा मावनो हाखो होनना बुङो क्लेरिफिकेसन मा होनो सानदों दायो बियो जुन्थुहाय थांनाय सिगांनि 15 बोसोर सरकार सालायनायावहाय BSU-आ जेसेबांखिनि रुल लादों जोंनि नैबे उदालगुरि ओरैहाय एसेबांखिनि गैयामोन बे समाव आं गैयामोन जोंनि सिगांनि जेनेरेसन दंमोन बिसोर बिथांमोनाबो हानायखिनि जोंनि उदालगुरि कलेज लानानै जोंनि डिस्ट्रिक्टआव बहुतखिनि खामानि मावदों आरो बाखिथ' नोंथांमोना मिथिखायो क'क्राझार चिरां ओरैहाय बाक्साखै माबायदि खामानि मावदों बेखौ सोंलायनो गोनां गैया रायजो राजाफ्रा नुखादों मा खामानि मावदों मा मावाखै थिग बेबायदिनो जोंनि समस्तियावबो रायजो राजाफ्रा नुगासिनो दं जों मा मावदों मा मावाखै आरो नैबे 5 बोसोरावहाय जन्थु UPPL सरकार सालायबाय थादों बै सरकार गैयैयावबो जोंनि BPF सरकार गैयैयावबो जोंनि BSU-आ जों गोख्रों खामानि मावगासिनो दङ बयखौबो खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय जिहेतु जोङो प्रेस मुसाहारि सारा जोंनि 37 नन 23 समस्तियावहाय जोङो दा केन्डिडेट हिसाबै मोननो हानानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा जोङो दा जिहेतु जोङो केन्डिडेट हिसाबै मोनदोंबाबो जोङो दा देरहानाय बायदि जोङो अनुभब खालामदों मानो होनबा थांनाय बोसोरबायावहाय बियो जिहेतु जों 23 समस्ति हिसाबै जों देरहादोंमोन नाथाय जोंनि सरकारखौहाय जोंखौ लाफायैखाय जोङो गोबांथार खस्थ' मोनदों नाथाय सारा गोबांथार MCLA हिसाबै गोबांथार माबा मोननांगौ सुबिदाफोरखौ मोनाखै थेवब्लाबो जोंनि प्रेस मुसाहारि सारा जोंनि गामि ओनसोलावहाय बयखौबो दुखुआव सुखुआवहाय गोबांथार सहाय खालामदों आरो जेसेबां बियो थाङै न'खरफ्रावबो सोरबाफोर माबाफोर बेमार आजारानो जा सोरबाफोर माबाफोर दुखु बिपदावनो गोग्लैया मानो बिसोर गासैखौबो सहाय खालामदों आरो जिखुनु जि खामानि मावलांनांगौ बेखौहाय जेब्लायबो जोंखौहाय नारभास जायालासेनो आवगायलांहोबाय थादों आरो जोंनि गासै समस्तिया बिथांखौ जोबोद मोजां मोनो बिसिनि मावनाय बिनि आदर्श नेताफोरखौ जोङो गासिबखौबो मोजां मोननाय हिसाबै जोङो दा बयबो बेखौनो जोङो जोंनि बे 37 नन 23 समस्तियावहाय एबारावबो जोङो जोंनि प्रेस मुसाहारि सारखौ देरहाहोगोन होननानै जोंहा बयबो थिरांथा लादों आरो जों 100% जोङो 23 समस्तियावहाय प्रेस मुसाहारि सारखौहाय बिपुल भटआवहाय देरहाहोनानै जोङो EM मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों।
सरकार फैयो जोङो सरकार फैयोब्ला जिहेतु जोंनि प्रेस मुसाहारि सारा जिबायदि जिहेतु जों सरकाराव गैयामोन थेवब्लाबो सारा जिबानखिनि खामानि मावबोगासिनो दङ जोङो आसा खालामो निस्सय सारा जोंनि थाखाय गामि ओनसोल जेसेबांखि उन्नति खालामनो गोनां जि बोसोरबायावहाय जि थाबथानानै थाबाय जिमानखिनि उन्नति खालामनांगौमोन खिन्थु खालामनो हायासै UPPL सरकारा नाथाय जोंनि प्रेस मुसाहारि सारा बेसांखिनिखौहाय गोबांथार खामानि मावगोन होननानै जोङो आसा खालामो आरो निस्सय सारा आवगायलांगोन आरो मावलांगोन आरो सारा बहुत अभिज्ञता दं मानो होनबा जिहेतु सरकाराव गैया थेवब्लाबो जेब्लायबो बियो जोंनि BPF दोलोआ दुखु सुख जेब्लायबो थाफाबाय थादों बिनिखायनो जों आसा खालामो निस्सय सरकार फैयोबा सारा जोंखौहाय गोबांथार बिथोनावनो आवगायहोलांगोन आरो जोंनि महिला हिसाबै जोंनि महिलाफोरखौबो गोबांथार जोंखौ आवगायहोलांगोन होननानै जोङो आसा खालामो सासे MCLA जानानै बियो जिहेतु जोंनि BPF दोलोनिफ्राय आरो जोंनि जिहेतु गासै सुबुंनिफ्राय बियो भट मोननानै बियो देरहालांबाय जेथिया जोंनि थाखाय बियो जिमानखिनि गामि गांखन ओनसोल जेसेबांनिखि जोंनि जि आसाफोर दङ बेखौ निस्सय फुरा खालामनानै होगोन आरो गावनि स्वार्थखौ लायालासिनो सुबुंनि स्वार्थनि थाखाय आवगायलांनानै खामानि मावगोन होननानै जों आसा खालामो बिथांनि नेक्स्ट टाइम एबार नैथिबार टिकेट मोननायाव जों जोबोद गोजोनदों मानोना बिथाङा थांनाय बारावबो गोबां खस्थ'नि गेजेरजोंबाबो देरहानानै आरो सरकार दानो हायाखैबाबो सरकार गैयाबाबो बिथाङा समाजनि मोजां खामानि मावबोदों आरो समाजाबो बेखौ जोबोद मोजां मोनो बिनि थाखायनो दा बे खेबावबो बिथांखौ समाजा बयबो बजबनानै लादों आरो बिथाङा एबारबो बे इलेक्सनाव देरहानाया खाथां बिथाङा पाब्लिकफोरजों लेनदेना जोबोद मोजां सरकार गैयाबाबो इसिबां रांखावरि गैयाबाबो बिथाङा जोबोद जि हायो बेजोंनो बिथाङा सोरबा दुखु सुखुआव लेंहरबानो खारलाङो सम मथे बिथाङा खारलाङो आरो जेसां हरबाबो बिथाङा थांनानै लोगो हमहैयो आरो मोगा मोगि जाहैयो जि न'खराव दुखु जादों बा दुखु सुखु बा हाबा हुखा बायदिसिना अनेक मोगा मोगि जानाय बेफोराव बिथाङा नुजाथि हैनानै हेफाजाब होयो जों बेफोरखौ नुगासिनो आरो रायजो राजाफोराबो बिनि थाखायनो बिथांखौ मोजां मोनो बिनिखायनो आं बुंनो सानो जोंनि 37 नं धनस्रि समस्तिनि प्रेस मुसाहारि बायदि जोंनि BTAD ओनसोलाव बेबायदि BTR ओनसोलाव बेबायदि MCLA बयबो MCLA बेबायदि गोसोनि जायोब्ला थारैनो जों जोंनि बे BTR ओनसोलखौ गोबां जौगानायाव जों लाबोनो हागोन आरो जौगाथाया जागोन जों बयखौबो खावलायदों जोंनि प्रेस मुसाहारिनो भट होनो थाखाय आरो जों खावलायनायजों लोगोसे रायजो राजायाबो गाव गावनो आवगायनानै फैदों आरो बेबायदिनो जोंनि धनस्रि समस्तिनि जिथुनाखि बिजाथि प्रेस मुसाहारि बिथाङा देरहानाया खाथां